फैगौ बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया हेलिकप्टार बिरहोगोना बिरहोआ बे समाव प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव भाराजों एबा बे समाव हेलिकप्टार बिथाङा लाबबाय बिटिसियाव नुगोन नामा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव प्रमद बर'जोंबो हेलिकप्टार थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिसायख'थिया जेब्लानो साखाथि सानाव फैदों बिटिसि बिसायख'थिया जेब्लानो बे समाव साखाथि अब्लानो राजखान्थियारि दोलोआ रायजो राजाफोरखौ एबा भटार्स रायजो राजाफोरखौ मुहि होनो थाखाय गोबां हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे समावनो हाग्रामा महिलारिखौ थिखानानै बे समाव प्रमद बर' बिथांनो सोंलु खालामदोंमोन जे हेलिकप्टार लाबगोना लाबा इउपिपिएल राजखान्थि हान्जा एबा नोंथाङा होननानै सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुनि फिनाव प्रमद बर' बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव हेलिकप्टारखौ बे समाव लाबोनायनि गोनांथि जायाखै एबा गोनांथि दासान्दि जाथ'वाखै नाथाय फैबाय थानाय समाव बेखौ समावसो फोरमायगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा সব সময়ে ক'ব দরকার হলে লম কিন্তু এটা আমার দরকার হওয়া নাই কারণ আমার 40টা সমষ্টিত কাম কাজ চলি আছে ওয়ার্কারবিলাকে লিডারবিলাকে কাম কৰি আছে আমিও কাম কৰি আছোঁ গতিকে আজিৰ ডিমাণ্ডটো হেলিকপ্টাৰৰ আমাৰ অহা নাই কাম কাজবিলাক তেনেকাই চলি আছে আমি কৰি আছোঁ তেখেতৰ হয়তো ডিমাণ্ড আহিছে সেইকাৰণে তেখেতে লৈছে आरो बिथाङा बुंथिदों जे बे समाव हाग्रामा महिलारिया हेलिकप्टार लाबोदों नाथाय बेनि आन्दोआव माबा माबि थानो हागौ आरो बेनि आन्दोआव माबा मोनसे थानो हागौ जायनि थाखायनो बे समाव हेलिकप्टार बिथाङा लाबोदों नाथाय बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया मोन 40टा बियाबावनो गोख्रों भाबै दैदेनगिरियानो बे समाव ब्लकनिफ्राय लानानै जिल्ला लेभेलनिफ्राय लानानै गासिबो दैदेनगिरिफोरानो एक्टिभै खामानि मावगासिनो दङ आरो जायनि थाखायनो बे समाव दासान्दि गोनांथि गैथ'वा होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा नाथाय बे समाव मिजिंथिनो हायो जे फैबाय थानाय जे बिसायख'थियाव बिरगोन गोबां गिदिर हेलिकप्टार मानोना बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जायाबो जोबोदनो मोनसे साखाफारा जादों गुबुन फारसेजों बे कांग्रेस राजखान्थि हान्जायाबो साखाफारा जादों आरो बे ओनसोलनि राजखान्थियारि हान्जा जेरै इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जायाबो बे समाव हेलिकप्टारनि थाखाय थियारि जानायखौ नुनो मोनो थारैनो मख'नांगोन जे बे समाव गोबां गिदिर दैदेनगिरिनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव जागोन हेलिकप्टार बिरनायनि मोनसे थावनि आरो बेखौ फैबाय थानाय समावसो बा फैबाय थानाय बिसायख'थि फोसावदिङावसो फैबाय थानाय बिसायख'थियावसो बेखौ आबुङै नुसारगोन नाथाय बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे आथिखालाव बा दा हेलिकप्टारनि गोनांथि जाथ'वाखै आरो बे समाव गोबां जायगाफोरावनो मोन 40टा बियाबावनो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मैखोमैनो खामानि मावगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा ইউপিপিএলৰ অংক আমি যেতিয়া পলিটিক্স আৰম্ভ কৰিছোঁ আমাৰ দলে কাম কাজ আৰম্ভ কৰিছে তেতিয়াৰ পৰা চলি আছে আৰু সেই অংকটোকে আমি ইউপিপিএল মডেলৰ ৰাজনীতি বুলি কৈছোঁ গতিকে ইউপিপিএল মডেলৰ ৰাজনীতিত আমাৰ এই আটাইবোৰ সমস্যাবিলাক সমাধান কৰি কেনেকৈ বড়োলেণ্ডটো শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তা আৰু সমন্বয়ৰ এটা বড়োলেণ্ড গঢ়িব পাৰে আৰু উন্নত এটা বড়োলেণ্ড গঢ়িব পাৰে ইয়াৰ 26টা জনগোষ্ঠী আৰু 35 লাখ জনগণক লৈ এই কাম কাজ এই চিন্তাধাৰা এই মিছন ভিজনটোৱে ইউপিপিএল মডেল অফ পলিটিক্স বুলি কৈছে আৰু হিটো লৈ আমি কাম কৰি আছোঁ চাওক সব সময়ে ক'ব দরকার হলে লম কিন্তু এটা আমার দরকার হওয়া নাই কারণ আমার 40টা সমষ্টিত কাম কাজ চলি আছে ওয়ার্কারবিলাকে লিডারবিলাকে কাম কৰি আছে আমিও কাম কৰি আছোঁ গতিকে আজিৰ ডিমাণ্ডটো হেলিকপ্টাৰৰ আমাৰ অহা নাই কাম কাজবিলাক তেনেকাই চলি আছে আমি কৰি আছোঁ তেখেতৰ হয়তো ডিমাণ্ড আহিছে সেইকাৰণে তেখেতে লৈছে বেলেগ কাৰণ থাকিব পাৰে তেখেতে হেলিকপ্টাৰ লোৱাৰ